आंखौ बुजायफैलाय थेवबो आं खोनासङा गावनि गोसो बायदि संगोन खावगोन गोसो बायदि जाहोगोन लोंहोगोन आंखौल' एदावना दालाखा नङाबा ओंखाम सङा आं ओंख्रि गोथाव संनानै होआ आं जायहा गोथाव मोना आंनि ओंख्रिखौ गावबागाव संना जागोन आखाइ दं आथिं दं मावना जागोन आंखौल' बुंनानै लाब गैया बांद्राय बुंबा आं खोस्लिजोंनो बुगोन बिहामजो इनडाइरेक्टलि जावदों नामा जाफैलायबाय दा सम सम बिखुनजोबाबो खुगाखौनो बिसिनो लुगैयो आं बालनि मा गोसो सिंजों आंनि खुगाखौ बिसिनो लुगैदों होननानै बुंदों नामा बुंगोनसो गावासो बिदि बुंदोंदां एसे मोजां आं मैगं हागासिनो दङ माबा एग्रांना लाफैलायबाय आंखौ आं गथ' गोरलैखाय नोंखौ एग्रांगोन हा आंहा जेबो खामानि गैया नामा खालि नोंखौ एग्रांबाय थानो बिहामजोखौ एग्रांबाय थानो बांद्राय जाथारबाय बिहामजो नोंना खुगाया बिदिनो ओंखाम ओंख्रि संनायाबो थावा खुगाया हले बा नायनो होमबालाय नोंनो संनानै जाहोफैलाय नायनि आं नों बेसेबां ओंख्रि गोथाव सङो जेब्लाबो आंखौल' दाय जाबाय थायो आं गोसोबायदि मेथाइबो खननो मोनला आरो नोंनि मेथाइ खननायालाय जोंखौसो इनडाइरेक्ट बुंनाय जादों माथो एसेबां बाथारनाय मोनबायबा रुवाथिखौनो लानानै फैनोसै आं लाबोबानो जाबाय आरो आं लाबोखागोन ना नोंनि बे रागाजों माजों ओंखाम ओंख्रि संनायखौ जाला आङो जाया होननानै बुङो ओमफ्राय जाबाय थायो नै नारजि बुदां नै नोंनि हिन्जावा मा होनदों नै बिखुनजोजोंनो मा उल्था उल्था होनगासिनो एरनानै होबाय था बिदिनो आं जेबोखौनो बुङाखैना आंलाय सिरि सिरि मेथाइ खननानैसो आंहा मैगं हागासिनो दङ नोङो सिरि सिरि मैगं हानायखाय दावराव मेथाइ खननानै बयनोबो खोन्थादों स्पेसियेलि आंनोनो नङा होमबा बिखुनजोआ खोनाथों होननानै इनडाइरेक्ट मेथाइ खनदों नोङो आं मेथाइबो खननो मोनला आरो बेफोरबायदि मेथाइखौलाय मानो खननांगौ जाखो गोसोबा संगोन गोसोबा जाहोगोन लोंहोगोन होननानै नों ओंखाम ओंख्रि सङाबालाय सोरथो संनांगौ जाखो नोंबो संनो हायोना नोंबोथ' सिख्लाख्लायैनो दं माथो आंहा आंनि देहाखौ मोजाङै जोथोन लायो नालाय सिख्लायैनो दङ मा बेखौबो मेगन सालायबाय नामा बिखुनजो आंना सिख्ला होननानै मा होनबावगोन आं नोंखौ सोरबा बेलेग हौवाफोरखौ गोसो थोनानै खारबाबो हामसिगौ मालाय हिनजावफोरालाय बोरै हौवा लाखार खारगासिनो आंना बिखुनजोआलाय माथो खारनोबो रोङाहाय मा गोसो सिंजों आंखौ रायखुमालायथारबाय नामा गोसो सिंजोंल'सो बुंनो हागोन नोंलाय आंनि सायावलाय माला बुंनो हाफेरग्रा गोसो जाबालाय बुंनो हायो आंबो आंनाबो खुगा दङ देलाय बुंलाय मा बुंनो अबुजन मानसिजों अबुजन जाफानो गोसो गैया आं अबुजनसो होमबा आं अबुजनसो बिदि होननानै बुङाबा माथो बुंनांगौ जाखो जेब्लाबो आंखौ एग्रां फैबाय थायो बिहामजो गोदान लुगैबाय नामासै बिहामजो गोदान लुगैबाय बेलाय दावदैखौ लाबोनानै लाफैदो मालाय जाथिजों गोसो थोलायो बे अमा राजानि बिनानावखौ माथो अमा राजानि बिनानावखौथ' आरो अमा राजानि बिनानावखौसो मोनबाय होमबा बेयो गोसोथोनो खैथोंल' बेयो दिनै न'आव आरो एसे गोबावनिफ्राय मिथिनानै दिनैसो खोन्थानो रोंबाय नोंहा आयु खोन्थानानैबो दायबावसो मानो मिथिनानैथ' सिगाङाव खोन्थाखायामोन आंनोलाय आंलाय माथो जाथिखौ अमा राजानि न'खरनि फिसाजोफोरखौ गोसो थोनाङा होननानै बुंखादों दा जाथिखौ खेबसे आं फन रायलायनायखौनो नों आंखौ मा बुंनाय जाथिजोंबो जरायो नों आंखौ गावनिखौबा नुसनथाराना नोङो नों बिखुनजोबानो नों गासैबो सैथो जाजोबाथ' आइ बिखुनजो बिहामजोआबो राइट जायो इसिबां नायनो बानाङाथ' आं दुलुरजों टाउनाव थांनि दे मालायनो टाउनावलाय दुलुरा माबा मोनसे बायोनो बिजों थांफानो आं नंगौना नङा थगायदों नामा हौवा लोगो हमैनो नायदों नामा लाजिया बिहामजो फिसाजोखौ बिदि बुंनो लाजिनायालाय बहाथो थानो जेबोला इसोरा लाजिनाय रानदोंमोन अब्ला नों लाइनावनो गैयामोन नङा होमबा नंगौथ' आरो आं लाजिनायखौ राननाय समाव आङो लाइनावनो गैयामोन ओमफ्राय नों जेब्ला रागा जोंनायखौ रानो अब्ला सबनिख्रुइ नाम्बार 1 दंमोन नङा होमबा नोङो बेनिखायनो नङैनि रागाखौ नोंनो बांसिन मोनबाय नुबाय दा बिखुनजोखौ माबायदि बुङो जाबाय दे आबै आरो आयै बांद्राय नांलायनाङा आं थांनोसै बाय बाय आंनि गारिजों थांफानो हागोन जागोन दे आबै दुलुराबो बाहेरावनो दंखायो फैदो आबै थौ बालनि बिखुनजो सिख्लाफोर थाबा बेफोरबायदिनो जायो जि दुगि जायो बेनिखायनो बिखुनजोफ्रा एसे बुरै जानांगौहाय बांद्राय सिख्ला जाबा बिराद बाहादुरि जायो बिखुनजोफ्रा माला बुरै थखन थुनाय जागोनथाय बे बिखुनजोआ नायनोनो हाथारलासो आं बालनि देनां आंखौबो बिदिनो सानबा गैला बिहामजोफोरा होमबाबो आं आंनि बिहामजोफोरखौ एसेबां बिदि टर्चार खालामाहाय बियो जेरै आंखौ खालामदों सिख्लाखायनो बोरैबा मोनसेथार बियो थाब बुरैबा हामसिगौ बालनि आंखौबो देनां आंनि बिहामजोफोरा बिदि सानबा आयै थैखाबाय होमबाबो आं एसेबां टर्चार खालामाहाय आंनि बिहामजोफोरखौ गावसोर मा खालामनानै जायो जाथों आंहा फारसे हारसिं थागोन बालनि दुनिया गिदिंहैगोन आं बुरैबाथाय गासिबो लोगोफोरा बुरै जाजोबगोन ना गासिखौबो बुरै लोगो लानानै बेरायहैगोन बालनि गोनां जायोबा लोगोफोरखौ फैसा होनानैबाबो लांगोन थेवबो फिसाला बिहामजोनि गेजेराव इन्टारफेयार खालामबाय थाया मालाया मा खालामो मा मायो मा थायो मिथिया आं आंनि बुरै लाइफखौ आं एसेबां गाज्रि खालामनानै लायाहाय बिहामजोजों नांलाय बेरायहैगोन आंहा बुरै जाबा गोजानाव बहाबा बेनिफ्राय आरामसे थैलांसिगोन आरो हाफां खोनादोंना खोनायाखै आं आया मा जाखो हाफां आं जेबो खोनाया मिथिबाय नारजि बुदां आं
जेबो खोनाया नोंनि न'खरनि मानसिफोराल' खोनायो मिथिबाय आं जेखौ बुङो बेखौबो खोनायो आं जेखौ बुङा बेखौबो खोनायो नोंनि आइया नोंनि आबैया मालाय आं जेखौ बुङाखै बेखौनो खोनाबाय थायो जोंहानि न'खरनि मानसिफोराल'सो खोनाया दा नोंसानि न'खरनि मानसिफोरा गासिबो खोनाजोबो नांगौनि बारा खोनायो आरो नङिबो खोनाब्रेयो गावबागाव बानायनानैबो खोनायो आंनि जानानैनो बाथ्रा रायलायनानै खोनानानै लाबावो माने ओरैबायदि खोनायो जोंनि बेलायाव माने नोंनि न'खरनि मानसिफोरा खोनाब्रेखायो आच्छा जोंहानि न'खरनि मानसिफोरालाय खोमाखौनो बायब्रेजोब्बाय नामाब्रा आजिखालि खोमाबो फानबाय नामा बाजाराव बिदिब्लाथ' बेंगा मानसिफोरनो बायनानै हैनांसिगोनलै मोनसे खोमा फाननानै बुंनो नारजोबदां नोमफा हाफा रागा जोङो गोसा दाखालि हाग्रानि मैखुन फाग्लाखौ लाबोनानै संनानै जाहोफ्लांनायनिफ्रायनो गाज्रि जाबाय नामा बिनि खर'आ माथो रागा जोंबाबो उल्थासो होनफिनोहाय आच्छा हापां बमब्रु आंखौ कल खालामदों माबा इन्टारभिउ लायोनो नोंखौलाय मानो इन्टारभिउ लाबाय थायो बे बमब्रुआलाय एबार माबा खामानिनि सायावनो थिखादारफोरखौबो इन्टारभिउ लायोनो थिखादारफोरखौ मानो इन्टारभिउ लायोहाय मिन्थियाथ' आंहाबो एसे खामानिफोरखौ बुरजा मोननायनि एसे डायलग मारिहैनोसै नामा डायलग मारिहैनो मालानिफ्राय डायलग मारिग्रा नोंलाय बे बुहुमावलाय आरो डायलगबो मारिनांगौब्रा ओरैनो आधा जिन्दगि थांबाय बोरायसिगोनानो बोरायजासे एसे गावनि इन्टारेस्ट लानांगौब्रा हापां थांनानै बायदिसिना होनब्रब माब्रब खालामहैनाङा नोङो बे बमब्रुआबो टिआरपिनि थाखाय मा गोसोखांबाय थायो बे टिआरपिनि थाखाय जोंखौ लिंहरदों आंबो आंनि खामानिनि थाखाय थांनोसैब्रा आंबो नाम्बार 1 थिखादार जानोसै थिखादार जानानै सिख्ला गोरलै एक्ट्रेसफोरखौ फसायनाङा आख' नोंखौबो गारा सोर सिख्लाया नोंखौ गोसोथोयो बेखौबो गारनो गैया सानैखौबो खर' दानसुखागोन आं थोद जायो नामाब्रा मा खर' दानस'नो ओंखारबाय थायोब्रा हापां राबननि खर' नङा नांना 10ता मोनसे दानस'बा मोनसे थानो हाय बांद्राय खोथा बुंनाङा नों बालनि बिमायाबो आंखौ रागा फोजोंनानै गालांबाय आरो फिसालायाबो जात होनबाय थाबाय हाय बिमा फिसा नोंसोरो मा आंनि खर'खौ गाज्रि खालामनानै तेजपुर मेन्टेल हस्पिटालाव हरनो थिरां लादों नामा बेफोरबायदि प्लानिं खालामालै आंना प्लानिंआ बेलेगसो मा प्लानिं आंनि प्लानिंआ माने जेबो प्लानिं गैया बेनो आंनि प्लानिं बाल होननानै बुंदों देलै दे बाल हाजारफोर बाल होनना बुंनोसै आं नांगौबा दा न'आव फैनानैबो बाल होनफैगोन आं दा थांनोसै दे आं इन्टारभिउ थांनोसै बाय दे आंनि सना हापां खुगा जिबलां आयु मा जाखो बे मानसिया सोरबा सिख्लासो गोसो थोखुमाबाय नामा बाल इसिबां फुरथियाव थायो दाना नायख'वा नांसिगोन र' बिनि मबाइल नायिया जि गोबाव जाबाय आं आरो फारसेथिं अमा राजाखौबो लोगो हमहैनांगौबा बावनानैसो दं आं आयै मैया अमा राजाखौ लोगो हमहैनो थांनाया गामिनि मिटिङाव हाबना लानानै बाला थांनोनो मोनासै आं र' बेलासियाव हायो ना हाया नायनोसै आं रुवाथि ओंखाम संलायनोसैलाय आरो दिनै बिखुनजो हले आंखौ एदावना लाफैबा गारनायाव गैयाबाला बिखुनजोबाबो हाथाय देख्लाथारगोन आं जि जायो जाथों अमा राजा खुगायाव मास्क गानबा मोजां जागोन नामा माथो हाराव बोरैबा नुथारदों मा होनखोलै लाजि फोनांनो लिंहरदों ना इन्टारभिउ लानो लिंहरदों होननानै बुंदों आच्छा होमबा नोङो नोंसा नोम्फानि खोथाफोरखौ बुजिजोबो नङा होमबा औ आं बुजिजोबो बेनिखायनो आफाया आंखौ राव दानस्लायनो लानानै फैदों आच्छा दे मोजांनि बाथ्रा मा होनखो मुर्ति बायदि फज'नानै दोननोसो लाबोदों ना इन्टारभिउ लानो लादों सोंदो माबा कुइसनफोरा होननानै बुंदों जोंगोन जोंना सासे आलासि फैबावनो दं सोर आलासिया जाबाय मिस्टार नार्जि बुदां बरायबाय नार्जि बुदां दे बरायबाय नालाय गोजोननाय जासिहरबाय आंबो बैयाव जिरायफैदो आंनि स्टुडिय'आव फैनायनि थाखाय नोंथांमोनखौ गासैखौबो गोजोननाय थाबाय दै आच्छा एमाव राजा दिनै अमा राजानि खुगा नामा नों बेखौनो बुंजायो दिनै आं आफानि खुगा दे मोजां अबेसे अमा राजाखौ बेफोरबायदि खुगाया बिराद साइस नुदोंथ' मा होनदोंब्रा आफाया जेबो नङा होननानै बुंदों आरो साला सैमानि फिसा एमाव राजाया मा उल्था खोन्थादोंलै आं नार्जि बुदांखौ रायदोंसो र' नोंखौ न'आव थांनानैसो रायगोन आं दा आच्छा बिदिब्ला आङो इन्टारभिउखौ स्टार्ट खालामनोसै नोंथांमोना जुदि रेडि जाबायब्ला आंथ' अलवेज रेडिखा दे होमबालाय लाइट केमेरा एक्सन खुलुमबाय लाब्रा बड' स्टुडिय'आव आं बुमब्रमा बयनिबो आगोमा आरो दिनै आं नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों बिराद गिदिर गेदेमा बिथांमोननि मुङानो जाहैबाय मिस्टार एमएलए अमा राजा आरो बिथां सासेयानो जाहैबाय नार्जि बुदां थिखादार आरो लोगोसे जोंनि गेजेराव दंबावो राव दानस्लायग्रा मिस्टार एमाव राजा अमा राजानि फिसाला एमाव राजा दिनै आं बिथांमोनखौ लोगो मोननानै जोबोद खुसि मोनदों आरो बिथांमोननि सोमोन्दै माखासे खोथा जों मिथिनानै लानोसै फै बिदिब्ला जोङो जागायनोसै गिबियावनो लाब्रा बड' स्टुडिय'आव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय बिदिब्ला जोंबो बराय जाबाय
लोगोसे नोंथांमोननो खोन्थानो बावगारदों बिथां अमा राजाया एसे रायलायनो उसुबिदा मोनदों खुगाया बेनिखायनो बिथांनि फिसालाया दिनै बिथां अमा राजानि खुगा जागोन बिथांनि जानानै जोंनि गेजेराव रायलायथिगोन मानो होनोब्ला बिथाङा बिफानि राव फावफोरखौ मोजाङैनो बुजियो खुलुमबाय आं एमाव राजा बयनिबो खर'आव गाखोग्रा गिबियावनो आङो अमा राजा बिथांनाव फंसे बाथ्रा सोंनोसै नोंथाङा पलिटिकेल रायजोआव आगान होनाया बोसोरथामनिबो बारा जाबाय दा नोंथाङा फैबाय थानाय समफोराव इलेक्सननि लाहार फाहारखौ माबायदि खालामदों अमा राजा गोदान स्ल'गान नामा बियो नेक्स्ट इलेक्सननि माने आफाया बुंदों इलेक्सननि थाखाय थाग थियारि खालामथ'वाखै खालामनायालाय रायजो राजाफोरा जुदि आंनि खामानिखौ नुदों गावसोरनो हेफाजाब होगोन आं स्ल'गान मारिलायनाङा आङो रेलि खालामलायनाङा होननानै बुंदों आच्छा ओरैबायदि फोथायनाय दङ रायजो राजाफोरनि सायाव रायजो राजाफोरनि सायाव फोथायनाय दं आरो रायजो राजाफ्राबो आंनि सायाव फोथायनाय दं होननानै बुंदों आं फोथायालै आंबो रायजो राजानि गेजेराव सासेना बे नारजि बुदां मानसि गाज्रिलै बे स्वाद बुमब्रा मानो नारजि बुदांखौ लिंहरनांगौ जाखोब्रा दे बिदिब्ला जोङो दिनैनि दिनाव पलिटिकेलनि खोथा बारा रायलायला नोंथांमोननि मोजां मोननाय गाज्रि मोननाय बेफोरनि सायाव रायलायगोन नोंथांमोना मा खालामना मोजां मोनो मा खालामनानै मोजां मोना बेफोरबायदिनि सोमोन्दै रायलायगोन थ' आं दा नारजि बुदां बिथांनिसिम थांनोसै नारजि बुदां नोंथाङाथ' बिराद गिदिर थिखादार नङा होमबा नंगौ खोमा आंबो बारा मोजां मिथिलायलाङा आच्छा दे नोंथाङा बिराद गिदिर गिदिर खामानि मावबाय गिदिर गिदिर बिल्डिं लुबाय नोंथाङा बेफोरबायदि खामानिखौ सोरनिफ्राय मोनो बिमाया एमएलएखाय मोनो ना हारसिंनो नोङो गाव खस्थ' खालामनानै लादों बिमानि हेफाजाबावथ' मेल्ला खामानि मोनो आं नाथाय लाया आं गावनो हारसिं मावो नेक्स्ट कुइसन मा एसे बरिं सोङोब्रा बेफोरबायदि सोंनोसो लिंहरदों नामालै सोंलांगोन आच्छा नारजि बुदां नोंथांनि फेभरेट बर' एक्ट्रेसआ सोर मानि बर' एक्ट्रेस मोनफैलायखो बेवहायलाय नोंथाङा थिखादार ना बेनिखायनो बर' एक्ट्रेसफोरजों एसे लोब्बा दङ खोमा होननानै सानदों आं थिखादार जादों आं खामानि मावदों आं कन्ट्रेक्ट लादों बर' एक्ट्रेसफोरालाय मा खालामफागोन आंजोंलाय नङा माने सिनाकिफोर दङ नामा पार्सनेलि सोरबा फेभरेट दङ नामा होननानै सोंदों आरो मानो सोरबा बर' एक्ट्रेसआ कन्ट्रेक्ट लानो ओंखारदों नामा आंजों लोगोसे आंनि बुंनाया बेफोरबायदि नङा नारजि बुदां आंनि सोंनाया बेसो जे नोंथांनि फेभरेट बर' एक्ट्रेसआ सोर बा फेभरेट बर' एक्टरा सोर आंनि बर'नि फेभरेट एक्ट्रेसआ हाफां बर' एक्ट्रेसआवबो सोरबा हाफां दङ नामा दङ खोमा आच्छा आं हाफां मुंनि एक्ट्रेसथ' खोनाफेराखै दे होमबा एक्टरालाय सोर एक्टरा जाहैबाय अमा राजा जोंना बिथां अमा राजाया बिराद नाटक खालामनो रोंगौ ना बेबो बर'फोरनि मादाव सासे गिदिर एक्टरखौनो बुंजायो दे होमबालाय आच्छा अमा राजा नोंथांनि फेभरेट बर' एक्ट्रेसआ सोर आरो बर' एक्टरा सोर आं सासेनिल' मुं लानानै बे सासे एक्ट्रेसखौ आं खर' देरहोनो गोसो गैया गोसो जायोबा आं गासैनिखौबो नाम लाजोबनो हागौ बेनिखायनो आंनाव बेफोरबायदि एखुथिया सोंथारनाङा बिदि होननानै बुंदों आफाया मानो खर' गिदिर जानांगौ जाखोब्रा नोंनि फेभरेटफोरनि मादाव सोर बेखौ सोंनायाव बा खोन्थानायाव जेबो प्रब्लेमथ' जानाङा ना बर'फोरनि फेभरेट एक्टर फेभरेट एक्ट्रेस बेफोरबायदि सोंनोसो लिंहरदों नामा होननानै बुंदों आफाया नंगौ दिनै जोङो एसे आड्डा मारिनो नागिरदों जोंना बियो आड्डा श' आरो जों गोबां मानसिफोरानो दाना आड्डा मारिला बयबो गावबागाव मबाइलावल' बेस्थ' जानानै थायो जों जेसेबां लोगो मोना मानो जेसेबां लोगोजों लोगो थालाया मानो बयबो बयनिबो मबाइलावसो नायनानै मिनिलायो मबाइलावसो नायनानै बायदिसिना बुंलायलायबाय थागोन नै मबाइलाव मा ओंखारदों होननानै नाथाय मोगथां मुलुगनि जेबो खोथाखौनो रायलायला खालि मबाइलनि खोथाखौल' रायलायबाय थासै बेनिखायनो नैबे श'खौ आड्डा श' होननानै दोनदों आं बे आड्डा श'आव गोबां मानसिफोरजों लिंहरबावगोन दा बे आड्डा श'आव नोंथांमोनखौनो गिबि लिंहरग्रोनाय जाबाय दा बेनिखायनो जों आड्डा श'आव नोंथांमोननि मोजां गाज्रि गासैबो खोथाखौ रायलायगोन नोंथांमोननि मोजां मोननाय गाज्रि मोननाय गासैखौबो जोङो सोंगोन आरो अडियन्सफोरनो खोन्थागोन आङो अमा राजा बिथांनाव सोंफिननोसै नोंथांनि फेभरेट बर' एक्ट्रेसआ सोर आरो बेखौनो सोंफिनलायबाय आं रावनिबो नाम बेफोरबायदि मख'नो हाया बयखौबो अनो आं बिदि होननानै बुंदों आफाया आच्छा बिदिब्ला मोनसे खामानि मावनोसै सावगारिखौ दिन्थिनोसै सोर एक्ट्रेसखौ मोजां मोनो नों बेखौ सावगारियाव नायनानै बुंबानो जाबाय अब्ला आं स्क्रिनाव प्ले खालामनोसै स्क्रिनाव जोङो एक्ट्रेसफोरनि नामखौ होनानै होगोन नोंथाङा सोर सासेखौ बांसिन मोजां मोनो बेखौ बुंबानो जाबाय अब्ला आं स्क्रिनाव देखायनोसै नोंथांमोननो एक्ट्रेसखौ नै बिथांमोननि मादाव सोर सासेया सोरनि फेभरेट खोन्थादो आंनि जानानै खोन्थानो मोनगोन ना मोना नोङो अमा राजानि खुगासो नालाय नों खोन्थानो मोना अमा राजानि जानानैसो बुंनांगोन आच्छा नोंथांमोना बुंदो नोंथांमोननि फेभरेटआ सोर सासेया आं गावनो समायनाथार आं मालायखौ माबोरै समायना नुनांगौ जाखोब्रा गैया आंनि फेभरेट नङा बिसोर सासेबो
नङा जों मोनसे गेमसो गेलेदोंना जेरै बलिउडफोरावबो गेम गेलेयो थिग बिदिनो रेपिड फायार लादोंब्रा आङो नोंसोरनाव सासेबाबो चुज खालामथारनांगोन नारजि बुदां मानि थाखाय खालामाबा मा जागोन आरो सासेबाबो खालामथारब्रा सोरबा सासेखौथ' मोजां मोनगोन ना सोरबा सासेखौथ' फेभरेट आं रावनिबो फेभरेट नङा जानो हागौ नाथाय आं आंनिनो फेभरेट आंखौ गारना मालाय सिख्लाफोरखौ मानो आङो सायख'नो आरो बेनि सायाव हाफाङानो दङ आं मानो मालायखौ चुज खालामनो खालामालै आं थ' फाब नांगोन फाब नाङालै नारजि जास्ट नोंनि पसन्दखौल' खोन्थादो सोर सासेखौ नों पसन्द खालामो बा सोरनि एक्टिंखौ मोजां मोनो मोसानायखौ मोजां मोनो बेखौ खोन्थादो दे अमा राजा नोंथाङाबो बुंदो सोर सासेया नोंथांनि फेभरेट मा एसे गोरलै गोब्राम गथ'फोरखौ देखायदों मैया दाखालिसो खर'नि थेमाया जोबदों खोमा बिसोरना होननानै बुंदों आफाया बिसोरबो सिख्ला देलोंलों देरजोब्बाय बेनिखायनोथ' एक्ट्रेस जानो मोन्दों बुंदो अमा राजा नोंथां बिसोर सानैनि बिथोराव सोर सासेखौ साबसिन मोनो आं गोरलै गोब्रामफोरखौ नोजोर होआ होननानै बुंदों आफाया एफा गोरलै गोरलै गथ'फोरखौ मानो देखायदों होननानै बुंदों नेक्स्ट होननानै बुंदों आफाया आच्छा अब्ला नेक्स्टखौ देखायनोसै दे आं एबार नोंथांमोना खोन्थादो सोर सासेया नोंथांमोननि फेभरेट दासो जादों दासो एक्ट्रेसफोर बायदि नुदों मा गोरलै गोब्रामफोरखौ देखायनाय होननानै बुंदों आफाया आच्छा दे अब्ला बिथांमोननि मुंखौ मिथियो दा मिथियो फुजि आरो हेलेना होननानै बुंदों आच्छा अमा राजा बिथांमोननि गेजेराव सोर सासेया नोंनि फेभरेट सानैबो सासेया सासेखौ काराय टक्कर होनो हायो बेनिखायनो बांद्राय बुंथ'नो हाथ'ला होननानै बुंदों आफाया आच्छा अब्लाबो सासेथ' बुंनो हायोना दे सासे बुंदो सरि आंहासो जाफालायलांबाय आच्छा नारजि बुदां नोंनालाय सोर सासेया फेभरेट सासेबो फेभरेट नङा आं गावनो गावनि नोजोराव फेभरेट आंनो बेस्ट नारजि बुदां इज बेस्ट आं बयखौबो समान नोजोरै मोजां मोनो नाथाय बेनिख्रुइ बेखौ साबसिन मोजां मोनो बिदि गैया आंनाव सासेबो एसे सानै होयै खोन्थादो जाहाथे जोंनि अडियन्सफोराबो मिथियो आंनो खोन्थानोसै नामा आंनो माने आंबो गोनो गोथो जादों आरोना आं हेलेनाखौ मोजां मोनो फुजिखौ मोजां मोनो नाथायबो जोंनि बे राउन्डआव सासेल' मानसिनि नाम लानांगोन बेनिखायनो नोंथांमोनाव सोंदोंमोन आं आच्छा जियानो जादोला नोंथांमोना फिननायखौ होनो हायाबालाय फिननायखौ जों सोलायनोसै माने कुइसनखौ जों सोलायनोसै दा जोङो एक्टरफोरनि मुंखौ सोंलायनोसै मा सालुं बालुं खालामबाय थादों सालुं बालुं खालामनोसो जोंखौ लिंहरदों नामा होननानै बुंदों आफाया दे बेलेग कुइसन सोंदो आच्छा दे आं गुबुन कुइसन सोंनोसै बर'आ खौसे जागोन ना आरो जायोबा माब्ला खौसे जागोन मा एसे गोरा कुइसन सोंखोलै नोंथां अमा राजा मा होननो सानो बेनि बेलायाव एमाव राजा बर'आ खौसे जागोन जानायालाय जागोन सानसेबाबो खौसे जागोन नाथाय सिमाङाव बिदि होननानै बुंदों आफाया नाथाय बर' फिसाफोरखौ खौसे खालामहोनाया लिडारफोरनि खामानि नङा होमबा लिडारफोरनि दायथ' नङा होमबा गासिबो खामानिखौ लिडारफोराल' मावनो हायो बे नङा पाब्लिकफोराबो हायो आरो पाब्लिकफोरनि पावारा ओरैबायदि पावार बेखौ लिडारफोराबो मावफुंनो हाया आरो लिडारफोरनावबो बे पावारा गैया होननानै बुंदों आफाया सैथो बाथ्रा पाब्लिकफोरनि पावारा डेन्जार जायोथ' आरो लिडारा मावनो हायि खामानिखौ पाब्लिकफोरा मावनो हायो गोसो बायदि बिथिं थांनो हायो बैयाव थांनो हायो सेल्फि लानो हायो गोसो बायदि बाहेराव जौ लोंनो हायो नाथाय लिडारफोरा थाखुमासो जौ लोंनो हायो नङा होमबा बेनिखायनो पाब्लिकफोरनि पावारजों लिडारफोरा हायाथ' जेरै एक्टर एक्ट्रेसफोरानो गोसो बायदि बेरायनो हाया नाथाय नर्मेल मानसिफोरा गोसो बायदि इथिं थंलेट बिथिं थंलेट थांनो हायो बेनिखायनो लिडार सेलिब्रिटि आरो पाब्लिकफोरनि गेजेराव बिराद डिफारेन्स दं सैथो नों बुंनायाबो नारजि बुदां आच्छा नारजि बुदां नों मा सानो बर'आ माब्ला खौसे जागोन जेब्ला डिस्ट्रिक्ट वाइज लानानै नांलायनायखौ गारगोन नों सानजारि नों गवालपारा नों कामरुपिया नों आमुक थामुक होननानै बुंनायखौ गारलायगोन क'क्राझार डिस्ट्रिक्टनिया मोजां अदालगुरिनिया गाज्रि अदालगुरिनिया मोजां क'क्राझारना गाज्रि बाक्सानिया मोजां चिरांना गाज्रि चिरांना मोजां बाक्साया गाज्रि बेफोरबायदि रोनावलायनायखौ बेफोरबायदि जावलायलायनायखौ गारनांगोन आरो धोरोम मोनसे दं धोरोमखौ गेजेराव लाबोआलासिनो बर' होननानै गावबागावनि सिनायथिफोरखौ होनानै लाबानो जों खौसेयाव फैनो हागोन नाथाय बेफोरबायदि खौसेथिखौ जोंनियाव नुनो मोना जोंनिया बांसिनानो सिंजों सिं जावलायनाय खुख्लाबलायनाय बेफोरबायदिया गोबां दङ बेनिखायनो खौसेथिया जानाय नङा बायदि मोनो आं आच्छा बे खोथाया नंगौ नों थिगखौनो बुंबाय स' मा राजा नोंथाङा फैगोन इलेक्सनाव देरहागोन ना देरहाया बायदि आफाया रायलायनो हाबाय माथो
बाब्रे माथो रायलायनो हाबाय अमा राजा गोदाव सोराव बाथ्रा बुंबाय थानाङा आं दहायनो बुंखांबाय रायजो राजाफ्रा आंखौ गाव गोसो जानानै अनसायबाथाय अनसायगोन नङाबा दोनगोन रायजो राजाफोरासो रिजाल्टखौ होगोन आं नङा बेनिखायनो आंनाव जेबो सोङा ओइ इन्टारभिउ होआलै आं नोंनो माबा एक्टर एक्ट्रेसनि मोजां मोननाय गाज्रि मोननाय बेफोरबायदि सों बेफोरखि जायो नामालै इन्टारभिउआ मोजां बाथ्रा सोङालासिनो माबा माबि तात बाब्रे बिथां अमा राजाया रागा जोंनानै स्टुडिअनिफ्रायनो ओंखारलांबाय दा नोंथांमोना बिनि सायाव मा सानो मा साननांगौ जाखो मालाय थांनायखौ जोंहालाय मा साननांगौ जाखो जोंलाय मा साननांगौ जाखो माबाफोर सोंनो दंबावो ना जुदि गैला थांनोसै जाथ'बाय दे दिनैनि थाखाय आच्छा दे बिदिबालाय लाब्रा नायगिरि लोगो नोंथांमोना नुखाबाय अमा राजा आरो नार्जि बुदांमोननि आखुखौ बेखौ आं बुंलायथ'नांला आरो नोंथांमोननि खाथियाव दिनै इन्टारभिउखौ मोजाङै लाबोनो हायासै बेनि थाखायनो निमाहा बिनाय थाबाय नेक्स्ट एपिसोडआव जोङो गोदान मानसि लानानै फैगोन गोदान एक्सपिरियेन्स गोनां अब्ला दिनैनि थाखाय बेखिनियाव दोनथ'बाय बाय बाय आरो चेनेलखौ नायबाय दङबा साबस्क्राइब खालामदो आरो कमेन्ट मोनसे होनानै गालांदो सोरनि फेभरेट एक्ट्रेस फेभरेट एक्टर आरो लाइक मोनसे होनानै गालांदो आइला जामाइला माबायदि इउसलेस फाल्तु इन्टारभिउ लानो लिंहरदोंलै बे बमब्रमाया सार गारिया रेडि जाबाय थांनोसै ना र' आंनि फिसालाबो दंफायो बे बमब्रमानि नाटकनि थाखाय आंनो खुगाया मोजां जागुलायबाय आगाजों माजों खुगायानो मोजां जाब्रबलायबायलै आंना थिगानो जादो दे आदै बाखि गासिबो थिग ना खबरफोरा औ मोजाङानो नोंहालाय आंबो जोबोद मोजां ओमफ्राय मोनसे खोथा आदै जोंहानि आफाया माबा माबि बुंफ्लांनायखौ गाज्रि मोननाङा दे नोंथ' मिथिखायो आफाखौ एसे सावलुन बावलुन होननानै आफाया सावलुन बावलुनबाबो आं नङा आरोना आं आफा बायदि नङा आं आफानि बायदि गियान लायाखै दे जेबो नङा बिफाखौ हेफाजाब होनाया मोजांनिसो बाथ्रा आच्छा दे आं थांनोसै जानो गोनां बिहावसो देन्जार मोजांलै आंना मा जाखो आफा आं माबा मोनसे बुंनो होनायाव माबा मोनसे मानो बुंनाय नों हा आं नार्जि बुदांखौ बिराद रायनो गोसो जादोंमोन आरो आं रायखादोंमोनबो मानो नों मोजाङै खोन्थायाखै नोङो नार्जि बुदांनो हा मानो बेफोरबायदि नांलाय खमलायाव बिसास खालामोब्रा आफा रागा जोंलाय मोजां नङालै दाथ' नोङो भट नांगौना मानसिफोरनिफ्राय बेनिखायनो गोदै गोदैसो जानांगौलै आफा नांगौबा नोंनि मोदोमाव सुगारानो जाया मानो ना आफा गोदै गोदै रायलाय दे ओमफ्राय आफा मोनसे जायगायाव बिराद आर्जेन्ट खामानि दं आंना आं थांनोसै बाय ओइ आंनि गारिजों थांफानो हागोन ना लासफात एसे मोजां रागा जोंफुनायखौबो मोजाङैबो जोंनो होआखैना बियो बे नार्जि बुदांखौ बिराद मोजां मोनथारदों बियो बावदोंसो सार हाफां होननाय सासे आइजोआ फन हरदोंमोन नोंनि अफिसाव नोंखौ लोगो हमहैगासिनो दङनो हा मानो बेखौथ' मिन्थिया जोङो आच्छा दे फैनो खोन्थाबानो जाबाय जागोन दे सार थौदो गारिया रेडि खालामहैदो अके सार ओइ फावगालि आं हले नोंसाइखौ बिराद गियो दै नोंसाया जुदि मिथिनांगौब्ला आंखौबो रायगोन जेबो नङा दे दुलुर आं नोंखौ जेबो बुंहोआ आइखौ ओमफ्राय बे एमाव राजाया मानो दाबो फैया दे थाब लिंहराय आंहा नोंसाइखौसो गिसोगारो मिथिबा आंखौसो जिरायगोन जाया दे मिथिबाबो आं नोंखौ खोख्लैयाना दायाव नोंखौ जेबो जाहोआ नायनोसै मा जायो हेलौ लेडिसफोर मानो एसे गोबाव खालामनाय नों माथो बुंबावनोलै आफानि इन्टारभिउ दङमोन बेवहाय आङो आफानि खुगा जानानै होदोंमोन आफाया खुगा सिनानैसो दङमोन माने बोजबनो हाया आरोना मिनिबायना लानानै आंना बिदियाबो देन्जारथारना नोंसोरना फेमिलिफोरानो माबायदिसो आं गियो दै गेजेराव आंखौ लाबोफानाया आंखौ नोंसोर सानैबो दायाव खोख्लैनो मोना खिन्थु बेसरा दोलर बिराद हेफाजाब होथारदों माथो नोंबो लोगोखौ लोगो नालाय हेफाजाब होनांगौ जायो उनावहाय नोंसोर सानैनि फेमिलिया आंखौ रायबावले आं मिन्थिखाया दै आंखौ पियन होननानै देवानि होननानै बुंबा नोंखौलाय मानो रायजा होनांगौ जाखोब्रा दोलर सानसे समाव नोंखौ बिराद गोसोथोरमोनलै दाबो मोनबा नोंखौ लायोब्रा होद गोसा मा बेखौबो लानो जाबाय थायोब्रा आंलाय होद आंना गोसा बारा थिग नङा नामाब्रा मा सानाबखो जेबो सानाखैलै बैथिं बेरायहैनि बहा बेरायहैनो बै हमलायपारा पार्कआव फै बेवहाय थांनोसै जागोन दे बिसोरो आखाइ हमलाय थाबायग्रा ओमफ्राय आं बिसोरनि खिथुनि थाम्फै होग्रा मा जाबावगोन आंनि खाफालाबो नाव आंहा रायजायाबानो जाबाय आरो मादै आफांजों आला मा जाखो नोंहालाय फैदो औ दुलुर फैदो दे नोंसोरनि उन थाम्फै होगासिनो आंबो आच्छा थाइबानि लादो मिथियाबानो जाबायहाय बिसोरनि बिमा बिफाया ओरैनोबा नायलायनो हालायथारा बिसोरनि बिमा बिफाया नाव आंहासो दाय जाबा मा खालामनो दे ओरैनोबा माहाजोननि फिसाला फिसाजो गोजा बिसोरो उनाव माबा मोनसे दाय जाबा जों दुखियानि फिसाफोरासो जामब्रयो उनाव आं जामब्रबा मा जानांगौ दे होमबाबो फावगालिया आंनि लोगो हिसाबै आं फावगालिखौ हेफाजाब होनोसै माथो फावगालिया आंखौ खैफोदाव खोलैनाय नङा ओइ फैदो दुलुर र' थांगासिनो ओइ हापां खुगा जिबलां माखौ एसेबां हरखाबनो गोसोखांखो आंखौलाय नोंखौ गोसोखाङाखै माथो आङो आरो गोसोखांनो मोनैनोबो गाबाखै आं अना खाना नोंखौलाय मानो गाबनो होनांगौ जाखोब्रा आंलाय आच्छा बार' थाइबानि लारु बेफोरखौ बाद होदो मा आर्जेन्टमोन बुंदो दे नोंनि बिनानाव दाउदै आरो आंनि बिबोनां जाथिजों शिलंआव थांदोंनो मा नंगौना नङा माला नंखाय बाथ्रा बुंनाय अमा राजा नों बोरै मिन्थिखो
नोंखौ किडनेप खालामग्रा थफिरामा खोन्थादों आंनो। हा आंखौ थफिरामा किडनेप खालामदों? औ नोंखौ थफिरामा किडनेप खालामाखै होमबा? ओहो खालामाखै। महाराजा सासे एमएलए जानानै माखौ गिसोदोंहाय नोंलाय थफिरामखौनो? थफिरामनाव मा बुस्थु दं नोंनि? नों थफिरामखौ किडनेप खालामनायखौ मिन्थिनानैबो नुखानानैबो मानो नों थफिरामखौ बासायबाय थादों? मा जाहोन दं? मानो खोन्थायाखै नों आंनो? आंलाय थफिरामखौलाय मानो गिनांगौ जाखोब्रा? बे थाइनै थाखानि मानसिखौ। बेनोथ' बुंदों थफिरामखौ नों माखौ गिनानै माखौ लाखुमागासिनो नों थफिरामखौ हो? थफिरामाथ' नोंखौ किडनेप खालामथारदोंहाय। नों बे खोथाखौ बुंनोसो फैदों नामा? ओहो बे खोथाखौ बुंनो फैयाखै आं। बुंनो फैदों नोंनि बिनानाव दावदैखौ बुजाय। आंबो बिबोनां जाथिखौ खेबसे बुजायबावनोसै। हायोबा बिनानाव दावदैखौ गुबुन सेंग्रा नायनानै हरदो। जागोन दे आं माबा मोनसे राहा लामा लासिगोन। नोंबो जाथिनि थाखाय सासे हिनजाव नायनानै लाबोदो। सोरखौ लाबोयो लाबोथोंहाय। थेवबो नोंनि बिनानावखौ दा लाबोथों। आंबो नोंनि न'खराव हराब्रा। नोंनि न'खराव आं मालाबाबो हरा आंनि बिनानावखौ। आरो मोनसे खोथा फिसालायाबो मोजां बुजायनानै दोन। आंनि फिसाजोखौबो आं बारा थिग मोनाखै। रायलायखुमाबाय थायो बायदिसो मोनदों आं बिसोरखौ। बेनोथ'ब्रा देन्जार सालु जाबायलै जोंनि फिसाला फिसाजोफ्रा। मा खालामबावनोसो नंबाय आं। दा र' मोजां खबर लागोन र' आं गासिखौबो। दा साननैसो सनिबार मिटिंबो जानो मोनाखैना। सनिबार मिटिं फैबाथाय खबर लाजोबगोन आं। मा सनिबार मिटिंसै? जोंहा न'खराव सनिबार आड्डा जायो सनिबार आड्डा। बेवहाय गासिनिबो एक्सपिरियेन्सफोरखौ फोरमायलायनाय जायो। नंगौ नामा? मोजांनि बाथ्रा। थांनोसै आं। साहा लोंलांदो। लोङा माथों। जेहेर होआ आं। नों होनोबो हाखाया। गोसो जाबा हायोब्रा। होनानै नायलाय। उनाव दाय हमनाङा। हमगोन। थैनानै थांबाबो हमफिनगोन आं। होमबालाय मानोथो बुंबावदों? नोंहासो जासिदों। नंगौ नामा? नङा। नङाबालाय मानोथो दाय हमदों? आंनि गोसो। आंहाबो गोसो दङ ना। होमबालाय गोसो बायदि खालाम। मानो? खिथुआव फुनना ला मानदोंबा। आया नोंल' हायो नामा? फाग्लि जाबाय नों फाग्लि। नोंसो फाग्ला जाबाय मिथिबाय? सोराव सोराव मिनिबा मिनिनानै खुगायानो गुवार जिलायना थालायो सोरबा। नोंसो फाग्ला बेनिखायनो नोंसानि न'खरनि मानसिफोरखौ नाङा आंनो। आच्छा दे जोंहानि न'खरनि मानसिफ्रा फाग्ला फाग्लिबा नोंसानि न'खरनि मानसिफ्राबो दिमाग खाराबब्रा मेलेम गैयि गोजा। बेनिखायनो दाहर फाग्ला फाग्लिजों मेलेम गैयिजों हाबा जालायनांगौबा बुहुमानो गाज्रि जागोन। फिसाफोराबो आरो फाग्ला फाग्लि उजिगोन। बेनिखायनो दरखार गैया। दरखार गैयाथ' आरो आंबो नोंनो हराब्रा आंनि फिसाजोफोरखौ आरो नोंनि फिसाजो फिसालाफोरखौबो आंनो नाङाब्रा। होमबालाय माथोबाव खोथाया जोब्बाय बेवहायनो। बात खतम फैसा हजम। बे दावदैया बिराद जाथारदों र' बिनो खरसाखौनो होलां। पकेट मानिबो होआ रिसार्ज सोनोबो फैसा होलां। ओरैबायदि जादोंना बियो। बेखौ आं दखान होनानै जा होननानै बुंनाया फैसा खामायनो सोलों होननानै बुंनाया हौवा गोसो थोनोसो सोलों होननानै बुंनाय जादोंना। सनिबार आड्डायाल' फैथों। आच्छा भारत थाइबानि लारु खावगालि नों आंखौ बेसेबां बुरजा मोजां मोनोब्रा? मोजां मोननायखौ खुगाजों फोरमायनो हाया। आं नोंखौ जोबोद मोजां मोनो। आच्छा दाबायदियाव बेलेग सेंग्रा हिंसा नोंखौ गोसो थोबालाय? होमबाबो आं नोंखौल' गोसो थोगोन। नोंसो गुबुन सिख्ला गोसो थोबा? होद गोसो थोआब्रा आं नोंखौल' गोसो थोगोन ना। नोंनि अनगा रावखौबो हाबा खालामा आं। रावजोंबो जुलि जाया आं। रावखौबो नाङा आंनो। नंखाय बाथ्रा। गाबोन सिख्ला सासे नुबानो गोसो थोनो नागिरगोन। दुगा बे खोथाखौ आं फावगालिनो बोरै फोरमायनो दे? देनां थगायजाबासो गाबगोन बियो। खोन्थाया आं जेबो। आयौ मादै हाफांसो माथो गैलाय थैखाबाय आं। मा जाबावगोन दे? थ' लोगोफोर नेक्स्ट एपिसोडआव दुलुरा मा जागोन बेखौ नायनो नेनानै थादो। अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। बाय बाय लोगोफोर। गुड नाइट।